खुलुमबाय रिया ब्रह्म बिथांखौ आंबो बडलेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलनिफ्राय धनजिब खुलुमग्रोबाय आं दिनै मोनसे गोजोनथाव खौरां लानानै नुजाफैदों आंनि आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय बर' फिचार फिल्म गोथारखौ फैगौ 8 तारिख नभेम्बराव सिनेमा हलाव रिलिज खालामनाय जागोन नोंथांमोना लिंसारनि फाइटिंखौ नाय जाबायदि एक्शन बेनि न' बुं बेफोरबायदि फिल्म नुफेरदों नामा बर'नाव लिंसारनि एक्शनखौ नाय नोंथांमोना वाह कि मजा एक्शन दिनै आइबि बिफाननिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला मोनसे आइएस हान्जानि गेदेर गौथुम सिमा बारबोयो आरो थोंजों बड'लेण्डनि हायाव हाबफैयो समान बिबाजै बेनिखायनो आं बयबो रायजो राजाफोरखौ आंनि बे सावथुनखौ नायफैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन होननानै आसा खालामबाय सिनेमा हलनि सम आरो जायगाखौ गाहायनि स्क्रिनाव नायनो हागोन गोजोन्थों रागा जायोब्ला बियो जिखुनु खामानिखौनो मावनो हायो ओइ हेलौ माखौ नायबाय थाखो बलखौ लानानै खारबाय हनै दरजा बैथिंजाय नोंथांमोना ओंखारनो हासिगौ समावहाय जे सानखाय नाथाय आं जेखौ साननानै मोनदों मावगासिनो उनाव गासिबो मिथिजोबगोन जों बर'फोरनि देरसिन लोरबांथियानो मा मिथिबायना जों खौसे नङा नोंथांनि जा गोथार फिल्म बेस्ट इफोरबायदि फिल्म आं बर'नि गेजेराव नुफेराखैमोन जोबोर हाइफाइ फिल्म एक्शन बिराद मोजां जादों डायलग जोबोर मोजां जादों नोंथांनि फिल्मखौ गोबां रायजोफोरा सापर्ट खालामगासिनो दङ आरो जों बर' रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै फिल्म हलावनो जा बा पर्दा दिन्थिनायावनो जा एकदम फैनानै नायफैनांगौ बेफोरबायदि सुपारहिट एक्शन सुपारहिट डायलग बर'नि गेजेराव बेफोरबायदि फिल्म नुफेराखै बिथाङा गोबां रां खरस खालामदों जोबोर खस्थ' खालामदों बेनिखायनो बिथाङा जा फिल्म हलाव बे फिल्मखौ दिन्थिनायदों नोंथांमोननो स्क्रिनाव होखादों नोंथांमोना बे खालाराव नभेम्बरनि 8 खालाराव फैनानै नोंथांमोना फिल्मखौ नायनांगौ